मास मोनसेनि आदार फिसालायानो दाननाय जाहैबाय रावबो गैयामोन नों आं न'आव बारा थांलाबाया बे गथ'आ न'आवनो थाबाय थायो आरो बाहेरायावबो ओंखारलाबायला बेबायदि जालांदों एबनर्मेल टाइप जालांदों आरोखि देनानै ओमफ्राय प्लास गोदोनायाव दानदों नामा जोंजों रायलायो थांलाय फैलाय बिराद मोजांमोन गुड मर्निं दिनै बोरै सफैनाय बावहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ आरो बोसोरनो मोजां दङ दिनै फुंजानि दिनै ब्लगखौ स्टार्ट खालामबाय नायसोनाफोर बिदिब्ला नोंथांमोना दिनै ब्लगखौ नायलांबाय थादों दिनै मा शेयार खालामनो नोंथांमोननो एसे शेयार खालामना होनसैलाय सोनाफोरनो नै आंहा एसे दिनै गलबमनि आंनि फिसा मन्दिराव फुजा होनानै लाखांबाय फुंजानि ओमफ्राय नै मन्दिराव एसे थांनोसै एसे प्रसाद होनानै ओमफ्राय गाइखेर लुनानै फैनोसै मन्दिराव थांसै सनाफोर जों खाथिनि मन्दिरावनो हैगोन एसे गाइखेर लुनानै फैसै शिबलंगोआव माबार गाइखेर लुनानै फैनोसै शिबलंगोआव फिसाजोआबो फरिखा दङ बेल बिलाइबो लानानै फैबाय नै लामानिफ्राय दखान खाथियाव दं नालाय खानानै लानानै फैबाय बिबारबो गैया बिबारबो मोनबोआखै दा नै मन्दिर खाथियावनो एसे गलाप फुल दङ बेखौ खानोसै गुफुर दङ एसे गुफुरखौबो एसे खाहरसै नै सनाफोर एसे मोनसाबबाय गुफुरजों गलाप फुलजों दा आङो मन्दिरावबो सफैबाय नै सानैनि उनावसो आंनि नाम्बार फैगोन दा नै सनाफोर फुजायाबो होखांबाय दा थांफिनसै फिसाजोआबो एग्जाम दङ जि खाबदाब जाबाय सानजौहोलां आरो दा एसे बिहिरसिन जाबावबाय एसे थाब फैनायखायसो थाब जाबावबाय नै थांबाय थागासिनो दा न'आव दा नै आङो न'आव सफैफिनलायबाय सनाफोर ओरैबायदि गरम जाहांबाय फुंनिफ्रायनो माबार थांनानै माबार फैबायना ओमफ्राय नै फिसाजोआबो एग्जाम दङना कम्बलसो जोमलायनानै फरायगासिनो गोजांदों आरो नोङो गोजांदों मेथ्स एग्जाम दङ मारै जागोनथाय जारलासो जाबाय ओंखाम जाखांलायबाय नै सनाफोर दा ओमफ्राय जोंहा दिनै मास मोनसेनि जानाय लोंनाय सफैलायबाय सनाफोर नोंथांमोननो एसे शेयार खालामसैलाय मा मोनबोदों दै लोंना मा बेरग'गौ नायखो बिदि जायो नाहर नङा गावखौलायनो साफा नुथारदों नै सनाफोर बेनो जोंना मास मोनसेनि जानाया मास मोनसेनि आदार मा मोनबोखो नोंथांमोननो शेयार खालामसैलाय नै माइरंआबो नै सनाफोर जा मोजांखा रेदेंनो जा मोजां सफैयो माइरङा ओमफ्राय नै दालिफोर दङ मुसुर दालि बुट दालि मुग दालि ओमफ्राय बैयो मुसुर दालि बिगुरैनो ओमफ्राय नैबे अरहर दालि संख्रि ओमफ्राय सिनि सेरथाम ओमफ्राय हनै बनबिटा दालिफोरा माने 1 केजि जोब आरो बेखौनोबा बेसे जालु जानोसै नै सनाफोर जा मोजां मैया बायनानै लाबोदोंमोन ना 150 थाखानि नोंगौ मोजां आंजों जा साइज गोनांखानाय सनाफोर गोमो जाखाबाय बरियाखा नै 150 थाखानि आराय केजि ना 150 थाखानि 3 केजि लानानै फैदों सेरसेयाव 50 थाखा 70 थाखा होनबावदोंसोमोन ओमफ्राय बुरजा लानायखाय माबा हरबाय आरो 50 थाखा केजिनि हरबाय जा मोजांखा मैया बांद्राय गोदै नङामोन ओमफ्राय दिनै गोदै जाथारबाय आरो संख्रि बानलु सामब्राम गुफुर देग्लिना लानानै फैखाबाय आङो जानो फैथारबाय जादोंसै जा मोजां दैसब जाखाबायहाय दिनै बेगराबो जि मोजां नै बेरग' जानो गोथाव जादों मैया गोदै खमबाबो मैया संख्रि बानलुजों गोथावसिन आरो दिनै गोदै जाबाय गानबा मोनगौमोन बेया
स्कुलनिफ्राय फैनानै माने बिराद जानो लुगैफिनबायमोन आरो मोनैखाय आं मोननाय नङा जाखांबाय खनाफोर नै थिगसो जाखाबाय खान्थालखौ लिम साम जाखाबाय नै बेगराबो जा बुरजा जाखाबाय ओंख्रि जागासे मोनबाय बेगराबो नै थिगसो जाबाय ओमफ्राय नै बेखौ गरनैखौ फिसाजोनो दोनफ्लाबाय जानना जाया एसे जाहोनायसै होननानै दोनदां गरनै जालाबाया बे जानायालाय दा उन्दैया जायाबाथाय आरो आंनि उदैयाव हाबलांफिनसिगोन गैला नोंगुमैयाबो थांबाय मालाय गावबा डिउटियाव जानानै मेंलायलायबाय आङो ओमफ्राय नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामना होनोसैलाय सनाफोर आङो ओरैबायदि खास्रि बिस्रि बिफाखौनो बुथारनाय भिडिअ नुदोंलाय आं सनाफोर क'क्राझार फाख्रिगुरि होनदों दा देबोरगाव फाख्रिगुरि ना बै जायनारि फाख्रिगुरि आं बेखौ मोजाङै मिथियाखै जोबोर क'क्राझार फाख्रिगुरिल' होननानै मिथिदों ओरैबायदि दुखुनांथाव आरोखि फिसालायानो बिफाखौ बुथारलायबायनो दाखालि फिसालायानो बिमाखौ बुथारनानै सिथ्लायाव सावनाय नुलायबाय आरो दा गोदानै मैया नुलायबाय आङो फिसालायानो बिफाखौ रुवाजों दानलायबाय खम जारला बियो फिसाखौ खांनानै फेदेरनानै दा गावनि जिउखौबो फिसालानि आखायावनो गारनांगौ बेसेबां दुखुनांथाव सनाफोर मा होनबावनो गामिनि मानसिया फोरमायनाय बायदिब्लाथ' बियो अबेयाव ड्राग्स एरि जायोमोन होननानै बुंदों ओमफ्राय दा बेखौ जालामोन होनदों आरो बिमायाथ' जेबो निसा जाला होननानै बुंदों जेरावबो थाङा न'आवनो थायो होनदों ओमफ्राय मानसिया एसे एबनर्मेल साइसनि जाबायमोन जाहैदों बेबायदिनो आरोखि एबनर्मेलफोरखौ बिसास खालामजाया सनाफोर न'निबाबो बायह्रानिबाबो मालानि समाव बिसिनि गोसोआव मा फैयो बेखौ बुंस'नो हाया होननाय बायदि आरोखि ओंखायनो आं गिनाय मोनखायो एबनर्मेल मानसिफोरखौ माने ह होनबानो मोनथियो ना र होनबानो मोनथियो ना माबा बुंबानो बुजियो ना माबा सोमजायबानो मिथियो ओरैबायदि खाना एबनर्मेल मानसिफ्रा माने गिनो ओंखारो आरोखि आं एसे एबनर्मेल मानसिफोरखौ दा हनै गावनि बिफाखौनो बियो मा सानखांनानैबा बेबायदि खालामखो खम जारला बियो नोंथांमोननो एसे भिडिअखौ शेयार खालामना होनोसै आं सनाफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर नायसनाखैबा नायना लादो फिसालायानो दाननाय जाहैबाय रावबो गैयामोन गथ'फ्राबो बाहेरायाव जोबसोमोन ओमफ्राय आं दंमोन आरो आं मोसौ सानसुआव माबा हैयोना मोसौखौ बोथोर होयो थांदोंमोन आं ओमफ्राय बिफाया बेयावनो जौ एसे लोंनानै ओंखाम जानानै उन्दुनानै थादोंमोन ओमफ्राय मा हथात बिदि जाखो मिथिया गथ'आ मा हथात बेबायदि रागा जोंखो जेबो दावरावबो जायाखै 26फोर जाबाय खोमा मानसिया बेमाराव दंखायो गथ'आ गोबावसै आगोलावहाय आसारि गेलेयोमोनना बैयाव बिनिफ्रायनो बोरैबा जाबोनानै 7 बोसोरसो जाबाय बेमार जानाया बियो औ बाहाय खेला गेलेयोमोन बे मोनथिला ओहो ओमफ्राय न'आवथ' जेबो निसा जाया बे थांखु पर्यन्थ जेबो जाया जौ लोङा जेबो निसाखौनो जाया ओहो नांलायाखै दिनैथ' जेबो दावराव गैया बेहाबो दलरसो उन्दुफैदोंमोन हथात बोरै बिदि जाखो रुवा दे गिबियावनो आङो मिडियाखौ धन्यबाद जासिबाय दिनैहाय आं फाख्रिगुरि गामिनि गावबुरा दुर्गाराम नार्जारि आंबो थारमाने बे घटनाखौ इसिबां मिथिया माने खबर मोननायनि थाखाय आङो गामिनि गावबुरा हिसाबै फैनाय जादों जास्ट खालामनाय जादों दा पुलिस फैबाय थ' नेक्स्ट फिसाला जिखिनि दायनिगिरि बेखौ लांबाय पुलिसा फैनानै दा जों रायजोनि बाय बाहागिफोर जयैनो दङ ओमफ्राय बिफायाथ' माने सादा सिदा मानसि बिनि बिफाया जों मिथिगौ उन्दैनिफ्राय जों ज' थालायनाय एखे गामिनि मानसि दा गेजेर खल'आव दिनैहाय मा जादों जों मिथिया हयथ' बिनि फिसालाया उन्दै समाव हयथ' ड्राग्स लादोंमोन जायनि थाखाय बियो माने न'निफ्रायबो बारा ओंखारामोन बेनिफ्राय बियो 2015 बा 14सोआव बियो ओंखारलांनानै बियो सायाव हाबहैदों सायाव मोजां पजिसन फैदोंमोन बेस्रा आर्सारियाव दा बिनि गेजेराव बियो बेखौबो गारनानै बियो न'आव थादों थायै थानानै बिदिनो एसे एनै खामानि दामानि मावोमोन बेस्रा बिफाखौ हेल्प खालामोमोन दा जों मिथिनायाव आरो नुनायाव ओमफ्राय दाथ' नों आंनाव बारा थांलाबाया बे गथ'आ न'आवनो थाबाय थायो आरो बाहेरायावबो ओंखारलाबायला बेबायदि जालांदों एबनर्मेल टाइप जालांदों आरोखि दा ओमफ्राय बिसोर गावलिया एसे ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन झारुवा बिदिनो बायदिसिना मोजां खालामनो हायो खोमा हयथ' मोजां जायाखैबो जानो हागौ बा जादों जाबोबायबो जानो हागौमोन
बा दिनै बे 2टा 2:30 समाव मा गोसो जाखो बिफायाथ' उन्दुनानैसो दङमोन जेबो दावराव खोनायाखै माने होनाखै न'नि माने गावनि बिमा असेयानो खोन्थायाखै बियो मोसौ लायनो थांनाय समावनो बियो अलरेडि बे खामानिखौ मावनानै दोनबाय औ बे न'नि रुवाखौ बै न'आव दं नामा लायनानै बेजों देनानै ओमफ्राय प्लास गोदोनायाव दानदों नामा मोनसे बे उन्दुनानै दंमोन बेस्रा औ मोनसे थैबाय दा बेनोसै आरोखि बेस्रा बे दानि सामार भेकेसन बे स्कुलावबो थांनो हाया बन्द'नि थाखाय बे न'आव दंमोन बा बे जायो 4 ग्रेडआव मावो एसे सुखिदारसो दा बेस्रा अब्लाबो मोजाङैनो दंमोन मोजाङै थांनानै दंमोन हारसिंल' गथ'मोन अन्थाव बाथाव जोंनो मोजां मोनो दा जोंजों रायलायो थांलाय फैलाय बिराद मोजांमोन दा बिदि हथात जाबाय आंनि सक जादों आरोखि खोनानानै हाब मारै बिदि जाखो आं माने बिदि माबाखो बे आरोखि ओमफ्राय लास्टलि दिनै खोनाबाय खोनानाय लोगो लोगो जों फैबाय नायफैबाय फिसालाथ' जनानै दं दा आन्दोआव जिहेतु गथ'आ ड्राग्स बाहायोमोन बेनो दासिमबो आन्दोआव बाहायबाय थायोमोन जानांगौ जानांगौ माने हयथ' हायाबो जानो हागौमोन दा माने बिफायाबो अन्थाव बाथाव ओरै हारसिं मानसिना ओरैबो न'नि प्रपार्टि नायनो हाया बे प्लास बे स्कुल डिउटि थाबाय थांबाय फैबाय हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार आंनि मिथिनायाव साननायाव आरो दा एसेनोसै थेंक इउ दा नै सनाफोर बेलासियाव दसे मन्दिराव दर्शन खालामनो फैलायबाय आङो मोनानि ओंखाम जाखांबाय ओंखाम जाखां लोंखाङो मेहेन्दी एसे फुनसै श्राबननि दहायनो फुननो नागिरदोंमोन आं जेबो टाइमानो जायासै एसे फुनथारसै आङो दानि आन्था श्राबननि मेहेन्दिया एसे देलायनोसै मालाय बेयाव बयबो मेहेन्दी फुनो आसान गोथां गाननानै आंबो एसे देलायनोसै फुननोबोथ' मखस्थ' रोंखाया जाहैबाय मबाइलाव नायै नायै नैबेबायदि फुनलायलायसै सोनाफोर नैबे डिजाइनखौ होलायलायसै मबाइलाव नायै नायै फुनना लागोनसै सोनाफोर दा आङो नै सोनाफोर मेहेन्दियाबो फुननानै लाखांबाय आङो दा सिम्पोल डिजाइन होबाय नोगोद टाइम लाखाबाय जे डिजाइनखौ नायनानै बानायदों बे डिजाइनाबो मोजाङै जाबावासै आरो जानला मोनला फुनबाय आङो नै ओरैथिंबो ओरैनो एसे होसाबलायबाय जाबाय सोनाफोर दा ओरैबायदि टाइम जाखाबाय 11टा जालायलायबाय बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै सोनाफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय गुड नाइट